बे ST बिनायनि जितु क्राइटेरिया बियो सोरबाया होनोब्लानो होनो हाया सोरबाया लिरनानै होब्लानो होनाय बुस्थु नङा बे गोजौ लेभेलनि बिनाया बयहाबो मोनथाय दङ गावनि मोननांगौ मोनथायखौ गावनि बिफानियाव मोननांगौआ बिनांगौआ गावनि मोनथाय होनो हानाय हायै बेयो गावनि बिफानि सायावसो थाबाय बयबो मोननांगौ मोनथायखौ बयबो बिनांगौ दङ हिसाबै बयबो बिखागोन नाथाय होयोब्ला मा जागोन बिफाया मिथिगौ होआब्ला मा जागोन बिफाया बेखौबो मिथिगौ बेनिखायनो सोरबाया बिख'नानै लानो सानब्लाबो आरो सोरबाया होगोन होननानै बुंनो सानब्लाबो बियो होग्रानि सायावसो बे थाहैगोन होग्राया होआब्ला बिग्राया आरो सोरबा होनांगौ होनना बुंब्लाबो बे जानाय नङा बेखौ साननायनि बाहेराव माब्ला होगोन सोर होगोन मानो थाखाय होगोन आरो होनांगौआ माबायदि होगोन बे गासैबो लिरनानैनो गालांखानाय बेखौ हयथ' जोङो साननानै मोनहानाय नङा MLA बिसायख'थियाव जोंहा गोग्गोम जागोन जों बयखौबो जाति जन'गोष्ठी बयखौबो लाना आवगायलांगोन BTC खौ जों बासायनांगौ रैखा खालामनांगौ जों बयखौबो लाना जिहेतु आवगायलांनाय हिसाबै जायफ्रा दिनै गुबुन गुबुन दलआव दङ बिथांमोनाबो जुजिगोन नाथाय पजिटिभलि PF दलानो बेयाव गलखौ सोगोन नङा होमबा गलखौ सोगोन जोङो डिसेम्बरनिफ्राय जों ओंखारसिगोन मैखोम जों आरो थाबायलायसिगोन नै PFआ नट अनलि डेभेलपमेन्ट नङा जोङो गोबां मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ गोबां समस्याफोर दङ बै समस्याफोरखौ PF दोलोआ जोङो समाधान खालामगोन जों रावखौबो बे आमुक बै आमुक बै पार्टिनि बेखौ जों जेबो होआ बिथांमोननो जोङो लिस्टआव सोआ IBS खौ होआ बिदि गैया बयखौबो लानानै जोङो आवगायलांगोन फार्स्ट प्रायोरिटि PF हिसाबै सोरबाया लाखागोन खिन्थु जों रावखौबो अयनाय खालामा बे आंनि बुंनाय